26 आगस्ट नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वुमेन्स इक्वालिटी डे महरै फालिनाय जायो। 1920 मायथाइयाव संबिजिरनि 19थि सोदांनायनि गनायथिखौ गोसोखांनो थाखाय बोसोरफ्रोमबो 26 आगस्टआव जुथाइ रायजो आमेरिकायाव आइजोफोरनि समानथाइ सान फालिनाय जायो। 19थि सोदांनाया जथाइ हादोरारि खुंथाइ आरो रायजोफोरखौ आथोननि सायाव बिथा खालामनानै नोगोरारिफोरनो भट होनायनि मोन्थाइखौ नेवसिनायनिफ्राय होबथायो। बे साना समाजनि गासैबो बिथिङाव आथोनारि समानथि मोनफुंनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायफोरखौबो मान होयो। दिनै 26 आगस्ट नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वुमेन्स इक्वालिटी डे महरै फालिनाय जायो। 1920 मायथाइयाव संबिजिरनि 19थि सोदांनायनि गनायथिखौ गोसोखांनो थाखाय बोसोरफ्रोमबो 26 आगस्टआव जुथाइ रायजो आमेरिकायाव आइजोफोरनि समानथाइ सान फालिनाय जायो। 19थि सोदांनाया जथाइ हादोरारि खुंथाइ आरो रायजोफोरखौ आथोननि सायाव बिथा खालामनानै नोगोरारिफोरनो भट होनायनि मोन्थाइखौ नेवसिनायनिफ्राय होबथायो। बे साना समाजनि गासैबो बिथिङाव आथोनारि समानथि मोनफुंनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायफोरखौबो मान होयो। दिनै 26 आगस्ट नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वुमेन्स इक्वालिटी डे महरै फालिनाय जायो। 1920 मायथाइयाव संबिजिरनि 19थि सोदांनायनि गनायथिखौ गोसोखांनो थाखाय बोसोरफ्रोमबो 26 आगस्टआव जुथाइ रायजो आमेरिकायाव आइजोफोरनि समानथाइ सान फालिनाय जायो। 19थि सोदांनाया जथाइ हादोरारि खुंथाइ आरो रायजोफोरखौ आथोननि सायाव बिथा खालामनानै नोगोरारिफोरनो भट होनायनि मोन्थाइखौ नेवसिनायनिफ्राय होबथायो। बे साना समाजनि गासैबो बिथिङाव आथोनारि समानथि मोनफुंनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायफोरखौबो मान होयो। दिनै 26 आगस्ट नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ वुमेन्स इक्वालिटी डे महरै फालिनाय जायो। 1920 मायथाइयाव संबिजिरनि 19थि सोदांनायनि गनायथिखौ गोसोखांनो थाखाय बोसोरफ्रोमबो 26 आगस्टआव जुथाइ रायजो आमेरिकायाव आइजोफोरनि समानथाइ सान फालिनाय जायो।
जिगुथि सोदांनाया जथाय हादोरारि खुंथाय आरो रायजोफोरखौ आथोननि सायाव बिथा खालामनानै नोगोरारिफोरनो भट होनायनि मोनथायखौ नेवसिनायनिफ्राय होबथायो। बे साना समाजनि गासैबो बिथिङाव आथोनारि समानथि मोनफुंनो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायफोरखौबो मान होयो।